खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नलबारिनि बाखेत्री पानिखुसि ओनसोलाव दैमानि रुगुङाव सेंग्रा सिख्लानि गोथै देहा मोनदों दैमानि रुगुङाव फांसे दंफाङावनो फासि नांनानै थैनाय हालोदाव बोखांनो हादों जरासे सेंग्रा सिख्लाखौ सेंग्राया 19 बोसोर बैसोनिमोन आरो सिख्लाया 16 बोसोर बैसोनिमोन गुबैयै बाक्सा बरमा दलबारिनि थागिबि WhatsAppआव स्टेटास होनायनि उनावनो जिउ फोजोबनानै लादों जरासे सेंग्रा सिख्लाया फोरमायथिनाय बायदिब्ला गामिसेनिनो सेंग्रा सिख्लाया मोजां मोनलायलायोमोन नाथाय नखरनिफ्राय बिसोरनि मोजां मोनलायनायखौ गनायाखैमोन आरो मोजां मोनलायनायखौ फोजोबनो थाखाय नारसिनदोंमोन बेनिखायनो जानो हागौ सेंग्रा सिख्लाया गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लानो थांखि लादों होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय साननैसोनिफ्रायनो सेंग्रा आरो सिख्लाया गोमानानै दंमोन आरो WhatsAppआव स्टेटास होनायनि सायाव बिथा खालामनानै नागिरनायावनो सानैनिबो गोथै देहाखौ नलबारिनि बाखेत्री पानिखुसि ओनसोलनि दैमानि रुगुङाव थानाय फांसे दंफाङाव फासि नांनानै थैनाय हालोदाव बोखांनो मोन्दों उनाव पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो सानैनिबो गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों साख्रि होनायनि मुङाव लाख लाख रां थगायनानै जादों सासे दुथां सुबुङा 1 लाख 2 लाख 3 लाख रां नङा 41 लाखनि गोबां रां थगायनानै जादों सासे सुबुङा लखिमपुराव हालाय हाफाय जानाय मोनसे थासारि साख्रि जइन जानो थांनायावसो मिथिनो मोन्दों साख्रिया नंखाय होनानै आरो हालाय हाफाय जानांनाय सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला धेमाजि गगामुखनि बोदोलेण्ड मुंनि सुबुङा गुबुन गुबुन साख्रि जेरै एपिडिसिएल NHPC हेल्थ बायदि बिफानाव साख्रि होगोन होननानै गोबां सुबुंफोरनिफ्रायनो लाख लाख रां लांदोंमोन साख्रिया जाखाबाय जयेनल' जानांसिगौ आरो बेनि थाखाय रां होग्रोनांगौ होननानै रां बिदोंमोन बोदोलेण्ड मुंनि सुबुङा बेनि उनावनो साख्रिया जाखाबाय होननानै गिबियाव दान बान्थाबो सोनानै हरग्रोदोंमोन आरो बेनि उनाव बेंकआव लन लाहोदोंमोन जेराव लनाबो 5-10 मिनिटनि गेजेरावनो गनायथि जादोंमोन नाथाय लनाव मोननाय गासै रांखौनो दुथां बोदोलेण्डआ लांदों होननानैबो अजद होयो आरो साख्रिनि थाखाय जयेन जानो थांनायावसो मिथिदों साख्रि मोनदों होननानै बुंनाया गासैबो नंखाय मावख'आव जेबो बेबायदि लांदां मासि गैया आरो जेबो गोदानै थिसनथाइ होनाय जायाखै होननानै बिफाननि मावख'गिरिफ्रा बेबायदि बुंहरनायनि उनावनो थगायजाग्रा सुबुंफोरनि गेजेराव हालाय हाफाय थासारि 1 लाख 2 लाख रां नङा मोनसे साख्रि होनायनि मुङाव साफा साफा सुबुंनिफ्राय 7 लाख 10 लाख रांसिमबो लांदों होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय सुबुंफोरा थगायनानै रां जानाय जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो पुलिस थानायाव एफआइआरबो होदों बोदोलेण्डनि हेंथायै थगायजानाय सुबुंफोरा सांग्रां जा सिनाय मोनै सुबुं बा दान्दिसे समनि थाखायल' सिनायनाय सुबुङा होनाय जाग्रा आदारखौ नोंथाङा माब्लाबाबो दाजा नङाबा नोंथाङाबो गेदेर खैफोदाव गोग्लैनो गोनां जानो हागौ गुबैयै रेलगारि गाखोनाय समाव बांसिन सांग्रां जा सिनाय मोनै सुबुङा होनाय फ्रुटि लोंनायनि उनावनो गेदेर खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों सानै आइजोफोरा सोनाब बंगनि सियालदा रेल स्टेशननिफ्राय त्रिपुरा फारसे कान्चनजंगा एक्सप्रेस रेलगारिजों सानै आइजोफ्रा फैगासिनो दंमोन नाथाय सानै आइजोफोरजों दंफायोमोन सासे सिनाय मोनै सुबुं रेलगारियाव ज' जिरायनानै दान्दिसे समनि थाखाय सिनायथि लालायदोंमोन उनाव सिनाय मोनै सुबुङा फ्रुटि बायनानै फ्रुटियाव फेग्रा मुवा लागायनानै सानै आइजोफोरनो लोंहोदोंमोन बेनि उनावनो आइजोफ्रा गोदो गोदो उन्दुलांदों बे समावनो आखायाव थानाय आसान खोमायाव गाननाय सना आरो गोदोनायाव गाननाय माला गासै फ्राय 2 लाख रांसोनि गहेनाखौ खावदों आरो गुबुन मोनसे दाब्बायाव थाखुमाहैदों दुथाङा खाफाल मोजां सानै आइजोफोरा स्टेशनाव ट्रेन लाखिनायनि सिगांनो थट मोनफिनदों उनाव जाथायनि बागै पुलिसनो फोरमायनायाव जयैनो नागिरनानै दुथां सिखावखौ गुबुन दाब्बायाव मानसिफोर जिरायग्रा सिटनि सिङाव उन्दुखुमानानै थानाय हालोदाव बोखांनो हादों आरो आइजोफोरनिफ्राय लुथिनाय गहेनाफोरखौबो मोनफिननो हादों सना रुफा लुथिजानाय सानै आइजोफोरनि मुङा फारियै पारुल बिश्वास आरो अपर्णा बिश्वास गावनि असे फिसानि देहायावनो गुदुं थाव लुनानै होदों बिमा बिफाया उन्दै गथ'नि गाबनाय बायदिखौ सहायनो हायैनि थाखायनो उन्दै गथ'नि देहायाव थाव गुदुं लुनानै होदों बे सोंखारि जाथाव जाथाया सिलचरनि सनाय रड फेक्टरि लेन्डआव जानो मोन्दों जों बयबो मिथिगौ उन्दै गथ'फोरा एसे एनै बायगर बा दुस्ट जायो नाथाय बेखौ सामलायनाया गासैबो बिमा बिफानि बिबान नाथाय बिमा बिफाया सासे उन्दै गथ' जाय 3 बोसोर बैसोनिल' बेखौ सामलायनो नागारै गुदुं थाव लुनानैसो होदों जायजों मोदोमाव खामलाबजोबनो गोनां जादों उन्दै गथ'साया जाथायखौ न' बिगोमाया नुनायनि उनावनो चाइल्ड हेल्प
लाइन इउनिट 1098 नाम्बाराव कल हरदों। बेनि उनाव चाइल्ड हेल्पलाइन इउनिट आरो पुलिसा नुजाथिफैनानै उन्दै गथ'साखौ सिलचर देहा फाहामसालियाव थिसनथाय होदों। ओजोंहाय उन्दै गथ'सानि बिमा आरो बिफाया गावनि फिसानि देहायाव गुदुं थाव लुनानै होनायनि उनाव खारखुमानानै दंमोन, नाथाय दा पुलिसजों हमजाबाय। 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि बिफानि मुङा राजदीप दास आरो बिमानि मुङा जबा दास। लकसभा बिसायख'थिनि भट होनाया मैया थुंगेबाय। अदेबानि जोबथा खोलोब बा स्निथि खोलोबनि भट होनाया मैया जानानै थांबाय। सोनाब बंग'आवबो मोन 9 बियाबनि थाखाय मैयानि सानाव भट होनाय जादोंमोन। गुबुन गुबुन खोलोबफोराव सोनाब बंग'आव दावराव दावसि जाबोनाय बायदि मैयानि स्निथि खोलोबनि भट होनायावबो सोनाब बंग'आव गोबां दुंहाव थासारि। अन्थाइ खुबैलायनाय जाथाय जादों। गावजों गाव बुलाय सोलाय खालामनाय जाथाय जादों, जेराव पुलिसाबो लावथि सेबनो गोनां जादों, टियार गेस गावनो गोनां जादों। बेनि अनगायैबो हादोराव बानायनाय बम बायदि खुबैनाय जाथाय आरो बिसायख'थिनि भट होनायनि सिगांनो EVM मेसिनखौ फुख्रियाव गारहरनाय बायदि जाथायफोरबो जादों सोनाब बंग'आव। बेनि मादाव जादबपुर बियाबनि सिं साथुलिया ओनसोलाव CPIM आरो ISF राजखान्थि दोलोनि मददगिरिफोरनि गेजेराव बुलायलायनाय जाथाय जादों, जायजों जोखोमबो जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो बिथांमोननि गेजेरावनो बम खुबैलायनाय जाथायबो जादों। बेनि अनगायैबो खोला 24 परगनास जिल्लानि सिङाव थानाय कुलटाली ओनसोलाव रागा जोंनाय रायजो राजाफ्रा भट जानायनि सिगांनो EVM मेसिनखौ फुख्रियाव गारहरदों। EVM मेसिनखौ फुख्रियाव गारहरनायजों लोगोसे भिभिपेटखौबो फुख्रियाव गारहरदों। रिपर्टनि बायदिब्ला माखासे पलिं एजेन्टफोरखौ भटिं मिरुआव हाबहैयैनि थाखायनो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा भट होनायनि सिगांनो EVM मेसिनजों लोगोसे भिभिपेट बायदिखौ फुख्रियाव गारहरदों। ओजोंहाय बसिरहाट लकसभा बियाबनि सिङाव थानाय सन्देशखाली ओनसोलावबो BJPनि आइजो मददगिरिफ्रा औवानि लावथि लानानै पुलिस आरो TMCनि मददगिरिफोरखौ गाग्लोबदों। ओजोंहाय मोननै दोलोनि गेजेराव अन्थाइ खुबैलायनाय जाथायबो जादों। बे जाथायखौ लानानै BJPनि मददगिरिफोरखौ एरेस्ट खालामनायनि उनावनो आरोबाव दुंहाव थासारि जादों। BJPनि माखासे मददगिरिफोरखौ एरेस्ट खालामनायनि उनावनो BJPनि आइजो मददगिरिफ्रा पुलिस थानाखौ बेंखनहैदों। बेबायदिनो जोबथा खोलोबनि भट होनायावबो मैयानि सानाव सोनाब बंग'आव दाब दाब जायगायाव गोबां दुंहाव थासारिफोर जानानै थांदों। रिमाल गिदिंनाय बारनि गोहोमाव आसामाव दैबाना जानाया दासिमबो सोलायाखै। थांनाय 24 घन्टायावनो आसामाव 7 सुबुंनि जिउ खहा जादों। 7 थैनायनि मादाव 2आ उन्दै गथ'सा। बाराक भेलि ओनसोलावनो गासैबो दैया लोमसावदों। बाराक भेलिनि बाराक दै, खुसियारा दै आरो खाथाकाल दै लोमसावदों, जायनि जाहोनाव लामा सामा गासैबो दैमानि महर लादों। नावाल' हान्थिनायनि मोनसेल' राहा जानानै फैदों सुबुंफोरनि थाखाय। फरायसाफोरा नावनि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनो गोनां जादों। मावख'आव मावनाय मावगिरिफ्राबो नावजोंनो थांलाय फैलाय खालामनो गोनां जादों। दै लोमसावनायनि थाखाय बाराकभेलि ओनसोलनि दाब दाब जायगायाव मोब्लिब गैयै जादों, लोंनाय दैनि आंखाल जादों आरो जानाय लोंनाय आदारनिबो आंखाल जादों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बायदिब्ला फ्राय 11 जिल्लानि 3,50,000निबो गोबां सुबुंफोरा दैबानाजों गोहोम गोग्लैनो गोनां जादों। बेनि मादाव खाथियारावनो 1,20,000नि गोबां सुबुंफोरा दैबानाजों गोहोम गोग्लैनो गोनां जादों। ओजोंहाय नगावआव 78,752 सुबुंफोरा दैबानाजों गोहोम गोग्लैनो गोनां जादों। हजायाव 77,030 सुबुंफोरा दैबानाजों गोहोम गोग्लैनो गोनां जादों। बेबायदिनो करिमगन्ज आरो हाइलाकान्दि बेफोर जिल्लाफ्रावबो गोबां सुबुंफोरानो दैबानानि थाखाय भुगिनो गोनां जादों। इउटुब चेनेल, इन्स्टाग्राम बा फेसबुक पेजफोराव अनलाइन जुवा गेलेनाय एपफोरखौ एडभार्टाइज होनाय बा फोसावथाय होनायनिफ्राय नोंथाङा सांग्रां जा। अदेबानि बेनिफ्राय नोंथाङा गोजानाव था, नङाब्ला नोंथाङा गेदेर खैफोदाव गोग्लैनो गोनां जानो हागौ। आसाम पुलिसनि कामान्ड' जवान पापरि कलिता बिथांखौ सासपेन्ड खालामनायनि उनाव दा फिन सासे फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामबाय। अनलाइन जुवा गेलेनाय एपखौ इउटुब चेनेलाव फोसावथाय होनायनि थाखायनो मरिगावनि सासे फोरोंगिरि लाबुमनि आमसुं बिथांखौ सासपेन्ड खालामबाय। डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एडुकेशन अफिसार मरिगावनिफ्राय मोनसे फोसावथाय होनायनि गेजेरजों लाबुमनि आमसं, जाय सासे फोरोंगिरि, बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामदों। आसाम सोरखारनि सार्भिसाव थानानै सार्भिस रुलखौ सिफायनायनि दायावनो बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामदों। बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै? जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमा। जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार। बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे 2 हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल।
नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार, गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन। नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो, मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। बे मे दानसिमल' थागोन अफारा। मोजाङै मिथिबावनोब्ला 7060601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।